जेबो जाहोनखौ फोरमायालासे मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायदों प्रमद बर' दैदेननाय UPPL जथाय सोरखारा। सोलायनायनि स्ल'गानजों सोरखाराव फैनाय UPPL दोलोनि EM GM फोरा रायजोनि जेंनाखौ सुस्रांनायाव फेलें जानांनानै गिबि थाखोनि खामानि मावग्रा VGDC नि मासिगिरिफोरा राजखान्थिनि खैसाराव गोग्लैबाय नामा? बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 25 नं बागानपारा BDC बियाब आरो 67 नं बरमा MLA बियाबनि सिङाव थानाय सुबुंखाता VGDC नि मासिगिरि राजु दैमारिया गावनो जेबो जाहोन आरो गुमुर होआलासे VGDC नि मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायनि अजद लाबोदों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथांखौ VCDC मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायनि सिगां जेबो जाहोन आरो गुमुरखौनो मोनथिहोआखै होननानै बुंथिबावो। लोगोसे बिथाङा मासिगिरि बिबाननिफ्राय MCLA आरो दानि BDC आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर'आ गावनि गोसो बादियै बिथांखौ मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायनि अजद दैखांदों। मख'जाथावदि बिथां राजु दैमारिया UPPL नि जोनोमनिफ्रायनो थाद'नाय गैयालासे गावनि स्पिडनि गोबां रां खरसा खालामनानैब्लाबो हर सान खामानि मावबोदोंमोन आरो लोगोसे बिथाङा UPPL हान्जानि खामानि मावनायाव खमैबो 2 लाख रां दाहार थानायखौ फोरमायनायजों लोगोसे गमामायैनो माब्लाबा बे रांखौ लानानै न'खराव नांज्लायनाय खमज्लायनाय खालामनानै राहा गोथे जानानै गावनि जिउखौ जिंगाजों सहायनो हायैयाव फोजोबना लाफ्लांबायोब्ला 25 नं बागानपारा BDC बियाबनि MCLA आरो दानि BDC आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङानो बेनि दायनिगिरि जानांगोन होननानै रोखायै बुंथिबावो। आंनि VCDC नि मुङा सुंगाटा VCDC 25 नं बागानपारा परिगति समस्तिनि सा ओनसोलथाराव थानाय बे सुंगाटा VCDC। बे VCDC नि आं सासे चेयारमेनमोन आरो बे चेयारमेन पदखौ दिनै आं मिथियाजासे दाखालि 28 तारिखआव बिथां MCLA सारा ब्लकनि BDO सारखौ निर्देश होनानै सासे नकुल बर' मुंनि बेक्तिखौ चेयारमेन हिसाबै सायख'नानै हरदों। दा बेवहाय आं जोबोद दुखु मोनदों जे मा दायनि थाखाय मानि थाखाय बोख्लायखो, मानि थाखाय सासे गुबुन मानसिखौ चेयारमेन हरखो, आं बेनि जाहोनखौ जेबो मोनदांनो हायाखै। बे हर'जन्थ्रआथ' दङ, थानांगोन, खारन जोंनि प्राइमारिनिफ्रायबो माखासे लिडारफोरा जिथुखे आंजों एगेन्स्टआव गोदोनिफ्राय दंबाय दङ आरो MCLA सारा गोदोनिफ्राय आंखौ सिरि सिरि मोजां मोनबोयैखौ आं मिथिखादों। बे हिसाबै बे कौसलावनो बोरै राजु दैमारिखौ चेयारमेननिफ्राय बोख्लायनो हायो, बे कौसलखौ आङो MCLA बिथां कातिरामनिनो होनना सानो। दा आंनि दिनाव आं बोसोरनै चेयारमेन जाफैबाय, बेखिनियाव माने सरखारनिफ्राय जेबो आसनि फैयाखै। MCLA फान्डनि गावनि मोननै मोनथामसो खामानि फैदों, बाखि बेलेग डिपार्टमेन्टनिफ्राय रायजोनो नांगौ गिदिर गिदिर स्किमखौ दिनैसिमबो लाबोनो हायाखै आरो बिथाङा होफैनो हायाखै। आरो जों चेयारमेन हिसाबै सोरजोंबा रायलायनानै स्किमफोरखौ लाबोनो नागिरबा बेखौ बिथाङा हेंथा होयो, रावनावबो थांजानो बायो, बेबायदि लैखोनफोरखौ नुबोबाय थादों। बेनिखायनो डेभेलपआ दासिम आंनि दिनाव आं दासिमबो बेखौ दिन्थिनो हायाखै आरो बिथाङा होफैनो हायाखै। बे समनिफ्राय लाबोबाथ' जोङो जोबोर खस्थ' जाबाय, बिखेखकै आंनि खस्थ'खौ दोननानैब्लाबो गोबां रायजो राजाफोरा बिदिनो गोबां थाखा फैसा गारनानै माइरं दैरं होना गिदिर गिदिर मिथिं खुंबोदोंमोन। दा बेफोरबायदि रायजोफोरनि जि खरसा खालामनाय बेफोरखौ आं जोबोद दुखु मोनदों। दिनै बिथांमोननो मा होफैनो हागोन, दासिम जेबो होफैनो हायाखै आरो भबिसतआव एसे माबा मोनसे होबावनो हागोन बेखौ जेबो बुंनो हायाखै। दा आंनि दिनाव आंथ' बे माखा रायजोखौ सालायनानै न'आव जेबो खामानि मोना, सानफ्रामबो सोरांबानो पार्टिनि थाखाय खामानि मावहैबाय थानांगौ। बेबायदियाव आंहा गोबां थाखा फैसा खहा जाबाय, दिनैसिम 2 लाखसिम दाहार दङ। दा बै दाहारफोरखौ सोर मारिगोन? जुदि आं दिनै सा ससेयाव जि एफा खस्थ' खालामबोबाय, खामानि मावबोबाय, बिनि बान्था मोजां मोनसे बान्था मोननांगौमोन, बे मोजां बान्था मोननो गारनानै दिनै चेयारमेननिफ्रायसो बोख्लाय जाबाय। बे आसलथे आंनि जिउ मोनसे आबेग खालामबाय थादों, आं इमसनेल बारायबोबाय थादों। हयथ' भबिसतआव बे 2 लाख थाखा गाहामखौ आं दाहार मारिनो हायाब्ला न'खरफोराव खायजा फेसाल जानानै बांसिन आङो गाज्रि जालांनो हागौ। आरो बेनि रिक्सखौ खिन्थु MCLA सारा गाव लानांगोन। दा उनावथ' गोबां मानसिखौनो बिथाङा नेग्लेक्ट खालामबोबाय थादों आरो दिनै आंखौ जेरै खालामदों बिदिनो गोबां खालामबावनो दं होननानै आं खोनाबावदों। आरो बेबायदि खालामबाय थायोबा हयथ' बिथांनि राजनितिका थाबाय थानाय नंलिया। आरो आंनि सुंगाथायाव बिखेखकै बिथांमोना ब्लकनिफ्राय फैनानै जानला मोनला जायगायाव माने इलेकसननि फोसावदिं मेल लाफैनाया गोब्राब जाबाय आरो गोबाङा हयथ' बिथांमोनखौ मानिनाय नंला।